Wah, hagrama, wah. नोंदि एसटिखौ गुबुन हारिनो जासिलायनानै होनो हानाय पावार जाबाय। जायबा एसटि नागिरग्राफोर बिसोर एसटि नागिरग्राफोरा जोंखौ गावसोरनि साखाथिजों थाबायनानै थाङोबाबो जोंखौ मुजुयोसोमोन। आरो बे एसटि लागेना ना लागे होनग्राफोर ओरैबायदि रागा जोंगासिनो दं दा बेबायदि जासियामोनबा बेबायदि समाबो फैनाय नङामोनबा बिसोर हाग्रामायानो एसटि लागेना माथि फाथा लागे होननानै बुंखादों नालाय ओंखायनो दिनै बेफोरबायदिखौ बयबो गोसोआ दुंखांदों आरो दुखु जादों। अरखौ जों सुनानै होबाय दा खोमोरनांगौआ नोंसिनि आखायावसो होननाय जाथाराखै होनबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि आखला। मैगं हानायावनो हाग्रामा दाउला सारखौहाय रायनो फैबाय आङो। बर' हारिखौ फानग्रायो बर'खौहाय थगाय थसि बहत लानानै देरहाबाय थाङै थुङै दाना बर' हारिखौ फानबाय। हाग्रामा सार नोङो जोंनि बर'नि सासे टाइगार हारिनि थाखाय रैखाथि होनाया नोंनि गोथौसिन बिबान दङ। गतिके नोङो सोरनिबा बुरखायनायाव मानो गोजावखो मानो गोजावनांगौ? एसटि होबा जोंनि हारिया मा खहा जागोन मा खहा जाया बेफोरखौ बिजिरदोंना बिजिराखै सारा? टाइगार इज बेक टाइगार इज बेक टाइगार इज बेक नुबायना टाइगारा माबायदि। অসম চৰকাৰ অথবা বিটিচি চৰকাৰে যি সিদ্ধান্ত লৈছে 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণৰ যি সিদ্ধান্ত তাৰ আমি বিৰোধিতা কৰিছো। এসটি হৈছে আমাৰ জন্মগত অধিকাৰ আৰু এইটো কোনো দাবী কৰা বস্তু নহয়। আমি যেহেতু সকলোৱে শিক্ষিত সমাজ এখনত বসবাস কৰো সেয়েহে আমাৰ সকলোৰে সাংবিধানিক জ্ঞান অকণমান হলেও আছে। मोनद' हारिनो जुदि एसटि होनांगौबा बुंखादों नेपालनि बायदि खामगोन जोंबो। हाग्रामा सारा दिनै एनअसिखौ उइथड्र खालामफिननांगौ ना फिननाङा? जेब्लासिम हाग्रामा महरारिया गावनि एनअसिखौ बोखारनो हाया अब्लासिम जों बे मिथिसेखौ नुनो थाङा। बर' फरायसाफोरनि पावारखौ नुजेनबाय दा बे जास्ट ट्रेलार आरो सोलाय गोसोफ्रा हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो नाजा बे जास्ट ट्रेलारल'। जुदि ओंखारनांगौब्लाना नेपालाव जेसेबांनाखि जादों बिनि गाज्रिसिन जादों। बिसोरो बुख्रुब सुख्रुब खामदों गेट बारखोदों गाखोदों नाथाय बिस्राबो जाहोन दं आरो मानो बिदि खालामा जानो जाय मोजां बुंसेयावबो खोनासङाबा बयनिबो थैया गरम जाखागोनखा। दै गेजेराव थांनानै बै बेहेर सायाव रज'नाय हाग्राखौ फुनो थांबाथ' गाब्र'खागोन ना। हाग्रामा सारखौ बुंदों आङो। बुजिना ला रायजोफोर बेलेग जाथिनो एसटि होयोब्ला जों बर'आ नाख्रेबजागोन। बहा बारग'नो हा बर' हारिखौ इसिबां मानि दुखु खस्थ' होनाया बहा बारग'नो। जों फरायसाजों जुजिदों जों फरायसाजों नांदों। बिथाङा मैया प्रेस मिटआव मा होनदों? मासे जुदि हात लगाय सार आरो सासे लिडारनियाव बेबायदि सबायनांगौ। सासे लिडार सासे बिटिसिनि चिफ बे चिफ जानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो थाखाय बेहा मा एसेबो लाजिनाय मोनाखै? हारिनि गेजेराव बेफोरबायदि खम खालामनो सोरबा बयबो सापर्ट होलायनांगौ। बेफोरबायदिखौ मा खालामनांगौ मिथिबाय रायजोफोर होसोनांगौ एकदम सावंगाय गोलाव गोलाव लाना होसोनांगौ। जन्म जाजेननायनिफ्राय दिनैसिम सोरखौबा माबा मोनसे मोजां गियान होनाय राव आं खोनाफेराखै दानि बिटिसिनि चिफनि खुगानिफ्राय। गावसा हारिनो एसटिसो होनो जासिबावदों। नै जोबलागोन हाग्रामा लांनांगौ। আমি এসটির পাওয়ার দেখাবা লাগবো। এসটি टाइगर